Hello खुलुमबाय नोंथांमोनखौ बयखौबो दिनैनि बे आंनि भिडिअ बरायनाय थाबाय ओमफ्राय नै बाबुआ खाथिनि लोगोआ फैदों गेलेगासिनो इनिफ्रायनो थाङा आरोना ओमफ्राय आं नायगासिनो आइया बाबानि ओंख्रि संग्रोदों ओमफ्राय दिनै एसे माबा माबि खामानि मावनो मोनगासिनो नोंथांमोना नायलांबाय था भिडिअखौ दिनैनिखौ सान्दुं दुंदों जानो नै क्या उसे वो शैतान वाला हेयर बैंड चाहिए। शैतान वाला हेयर बैंड शैतान कौन बनेगा तू सासेया बाजाराव थां पनिर लाबोगोन होनदोंमोन ओमफ्राय माबा माबि माने बायना दोनखाजानायखौ बायदों नालाय दिनै माबा माबि लाबोनायावनो बावबोबाय ओमफ्राय दाथ' टाइमा जाबाय अनला ओंख्रिल'सो संदोंमोन लाबोगोन सानदोंमोन लाबोनो रोङासै ओमफ्राय दा खाथियाव दाउदै लायनानै दाउदैखौनो रुबाय बेजोंनो जानोसै ओमफ्राय आं जानोना जाया दाउदैखौ जानो बारा आं एसे जाबाय थाबा बायो तो अंदर जाना है तो खोल ओके इंग्लिश पता आता है तुझे नहीं आया नहीं पता मुझे। थैंक यू कैमरा मैंने बना दिया हमें। अरे पागल है ये खमाखी खुल जा चिम रुको धीरे मेरे बाबू सुना नहीं दिनै खनसे साफा खालामफैबावबाय आङो सिबनानै सुबावनोसै ओरैनो मैयाथ' सासेया माबा खांजोबखाबाय मैयाहाय आराम सुजोबनानै ओमफ्राय खनसे दै सान्थि सेरखांबाय आरोना बे ओमफ्राय दिनै खनसे सुबावनोसै ओरैनो मालायनि आङो नै खर' लोबदोंमोन नालाय दहायो लोबदोंमोन नालाय आङो गाबोन लोबबाय थाला बिलाइखौ माबा खाना होयो आं हाद्रि अरे हाँ हो गया ये पंखा दे दो हो गया माबार सिबनोसै सुनोसै ओमफ्राय हजोंनि आलासिबो माबार सुनोसै हजोंनि आलासिफोराबो फैगौना इसोर फैबा दा ओरैबो जानाय नङा न'खौहाय आइया सुगासिनो ओमफ्राय आं बेखौ सुफैबाय सुखांजोब्बाय नैखौ सुलायबासै दिनै मैया सुखादों ओमफ्राय खालि नैबे रुमफोरखौल' सुबाय मेंलायलायबाय आं नैबेखौ लास्ट सुदों थांसै फैबाय आलासिफोरा नै आं लाल साहा फुदुंगासिनो लाल साहा लोंनोसै ज'नो साहा लोंखांबाय ओमफ्राय आं दा ओरैनो थाबाय थास्लायस्लाय दालिबो संखानोसै ओमफ्राय बिसोरो बाजाराव थांदों बाबुआ थांफादों सानावबो ओंखाम जायाखै जा खेलें खेजें खालामगासिनो ओंखाम जायैजों माजों बांसिन ओंखामखौबो जायाखै गेलेनानैनो ओमफ्राय आं दा दालि संखानोसै दालिखौ संग्रो होनना होनदों ओमफ्राय भिडिअखौ बेखिनियावनो दोननोसै जायफोरा नायबाय बिसोरनिसिम थेंक इउ स' माच ओमफ्राय गाबोन बार्थडेआ गाबोन आरोना आं दिनै खोन्थानाय जाबाय गाबोनथ' होनो हानाय नङा ओमफ्राय नेक्स्ट डेआव होनो हायो ना हाया नायनोसै ओमफ्राय नेक्स्ट भिडिअ लोगो मोनसिगोन बाय बाय